ट्रेननि बागै रेसल खालामनाय फाइ सबायलाजों सोंताबो खुमुलंगा सिनि त्रिपुरा हुकुमो बदलेंगै थांनाय गना सबसे फायगा ओ yang सुब्रत बाजाक सुब्रत आनसे सोंना सबाय गना दा ओइ तो फाइ फैखे ब्र सबाय बेखौ फाइ दं खुमुलंगा सबाय बेखा दाचा केसं तिसा सुक दं लागना गोजां जाक सुक आंखाय मखान तेनि तिनि फुंनो सिमि साइकेल मासा लांबानो साइकेल सालांबा माखान गोजां गता 사우로 소리라서 패는 거 사. 때문 정신이 다 괜찮아. 매혹. Bisikam, hanya bisikal, payah, aku tahu.